তোর পরা উত্তর পছন্দ তোর পরা কি আছে মন হ্যাঁ थाङा नों बिदि साननांगोनबा नों बिखुमान बिदि खालामखो फाग्ला आंलाय नै दख'ना गाननानै बोरै जोलाबायनो हाखायोखा नै हाया सानदो आंजों हागोन नोंसोरो फान्था गरलाखै बुलायनो फैदों नै नोंबा जोंनि आथिंखौ कौन है ये लोग कहां से आते हैं A few moments later তোর পরা উত্তর পছন্দ তোর পরা কি আছে মন হ্যাঁ थाङा नों बिदि साननांगोनबा नों बिखुमान बिदि खालामखो फाग्ला हा नों जि इमान गथ' थानानैबो नों गोसो गैयाबा थाङाबा थाङा आं फिसाबो जेबो जाया आं दं फिसाखौ आं गाखोगोन आं दं दा बिहा गनासो दंबावो नों थांनायाव जानो गैया दा मा आं खोनाया लामा ससे माबा मोनसेबाबो खालामगोन आं होमबा आं रिसानो हानाय नङा बाबु এনেকে কৰিব লাগিব নগবাটো কি না बारे खुन्थाम जाबाय दा सोंनाया थांबाबो लामा ससे माबा जाना थांमारा हा मानो थाङा नोंलाय बिसोर गाबोनहाय गामिनि मानसिनो हरनानै बिसोरखौ बिदि हराबा जायाथ' आंहा दिनै थाबाय थानाय इदि सम गैया एसे गोजाननिफ्राय फैदो आंहा ट्रेनाव केम्पासआव सोरबा लाखिया बिसोरखौ दा जोंनि रुमाव थाहैगोन जोंनाव बेफोरबो मानसिनि बिल्डिं फेमिलि बेफोरबायदि गैया आरो जेनेबा बेलेगनि रुमाव थाहैगोन बबेयाव थांगोन नों माबाखौ थांगोन दिनै नोंनि टाइम जाबाय होनबाबो गवालाय माथो नों मिथिला नङा बेनावसो सोंबाय दं आङो मानो इदि गोदान खामानि खालामबाय दं होननानै सोंगोन आरो सोंबाय दं आङो नों साननानै जुदि थानायाव खबर होयोबा सानैखौबो लांगोन